जोङो दा मोनसे भट सेन्टाराव थांगासिनो दङलाय लोगोफोर जों थांगोन जायगाया खैलागाव भट सेन्टार नोंथांमोना देखायलांजोबगासिनो दङ नोंथांमोना नायलांजोबबा बुजिगोन बा भट सेन्टारखौ नुनो मोनजोबगोन गासिबो जोंनि बे सबायझार बिसिनि आन्डार बा सबायझार प्राइमारिनि आन्डाराव बेसेबां भट सेन्टार दङ आं देखायलांगासिनो दङ दा जों दिनै 13 तारिख मानगोनां रायजो राजाफोर बयबो मिथिखागौ दिनै भट होनायनि दिन आंबो दा भट होनो ओंखारलांसै जोंनि भट सेन्टारा बबाव आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना सोरबा नायनो गोसो दङबा नायलांनो हागोन जोंना नैबे लामाजों थांनांगौ नै आं दा बे समाव न'निफ्राय ओंखारसिगोन भट हैनो फाइनाली जों भट होग्रा जायगासिम सफैबाय मानगोनां रायजो राजाफ्रा आरो आंनि फलोवार नोंथांमोन दहायहाय आं बुंदोंमोन माने जोंनि भट सेन्टारखौ आं देखायगोन बबे जायगायाव जायो बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सिङाव भिडिअ लाना फैबावबाय आं देखायलांगासिनो दङ भट सेन्टारखौ माने बै सिङावथ' माने हाबनायनि पारमिसन गैया भिडिअ लानायनि बिनि थाखायनो आं लकेसनखौल' देखायबाय नायलांबानो जाबाय नैबे जायगायावनो जोंनि भट सेन्टारा सबायझार एलपि स्कुल बियो 112 नंआव जों भटखौ होनाय जागोन फैनानै जों नैबे दाब्बाबिल भट सेन्टारसिम सफैबाय लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि मानगोनां लोगोफोर दा आङो देखायलांगासिनो दङ भट सेन्टारखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दाब्बाबिलनि भट सेन्टार बियो माबायदि जादों आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैदों जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं थांगासिनो दङ सिगांजों नैबे जायगायाव दे भटआ आं देखायहरगासिनो दङ स्कुला नैबेनो दाब्बाबिलनि भट सेन्टार बियो भट होनो मानसि फैनानै दंफैयो आरो जाबाय थादों जागासिनो थागोन जोबजासे नोंहाय नैबेलाय
निलिबारि बहुत सेन्टाराव सफैबाय लोगोफोर बहुत होगासिनो दङ माने निलिबारिनि बहुत सेन्टारा बेनोसै मोजां जादों जेबो प्रब्लेमबो जायाखै पाब्लिकफ्रा फैदों बहुत होदों थांदों मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ जेबो उसुबिदा गैया जों नायफैबाय नै नायनानै लालांनो हागोन बै जायगायावनो होनो लाइन जागासिनो दङ मानसिफ्रा बहुत होनो ओमफ्राय नैबे लामा जाहैबाय दा आङो दस्रा जायगायाव थांबावगोन नायनो लोगोफोर आं देखायजोबगोन जोंनि बे सबायझार प्राइमारिनि आन्दाराव बेसेबां बहुत सेन्टार दङ नोंथांमोननो देखायनोसै ভোটটা কোন দিছে তুমি ভোটটা কোন দিছে ভোট এতিয়াও দেওয়াই নাই এটাও দেওয়াই না তাইলে দেও দিয়া তারপরে আমি ক'ত দিম? जोङो दा मोनसे भट सेन्टाराव थांगासिनो दङलाय लोगोफोर जों थांगोन जायगाया खैलागाव भट सेन्टार नोंथांमोननो देखायलांजोबगासिनो दङ नोंथांमोना नायलांजोबबा बुजिगोन मा भट सेन्टारखौ नुनो मोनजोबगोन गासिबो जोंनि बे सबायझार बिसिडिसिनि आन्दार बा सबायझार प्राइमारिनि आन्दाराव बेसेबां भट सेन्टार दङ आं देखायलांगासिनो दङ दा जों थांगासिनो दङ जोङो दा नैबे समाव नैबे खैलागाव भट सेन्टाराव